फारसेथिं हिन्दुस्तान पाकिस्तान दावहा, बेनिफ्राय फारसेथिं जोंनि रायजोआव गावनि हारिजों हारि सामफ्रामबो नांलायलायबाय थानाय, अरलायलायबाय थानाय दावराव दावसि। बे दावहानि थाखायनो जोंहा जानो लोंनो जेबो सान्थि गैया। दिनै मा खोनागोन, गाबोन मा खोनागोन जागासिनो दं। जोंनि बिर जोहोलावफोरनि थाखाय जों जेब्लाबो आरज गाबगासिनो दं, जाहाथे गासैबो रैखाथियै इसोरनि अननायाव मोजाङै मोजां थांनानै थायो आरो जेबो जिउ खहा जायालाबानो गावनि न'खर आरो बिसि फिसाजों सुख सान्थियै संसार जालांनो मोनो। बेनि थाखाय आं इसोरनाव सानफ्रोमबो आरज गाबगासिनो। हेलौ लोगोफोर, वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल जसना ब्रह्म क्रिएशन। लोगोफोर, आं दिनै मोनसे टपिकनि सायाव सावरायनो होननानै नैबे भिडिअखौ लानानै फैलायबाय लोगोफोर। बेनिफ्राय आंनि बुंनायाव, आंनि सावरायनायाव माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोनहा निमाहा हो। गिबियावनो आं निमाहा बिहरग्रोबाय। फैदो बिदिब्ला दिनैनि टपिकखौ सावरायदिनि। लोगोफोर, दिनै आं सावरायनो लादों, नोंथांमोनहा थाम्बनेलाव नुनानै हयथ' बुजिखाबाय जानो हागौ। माने बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेल बिथांमोनहा हाग्रामा सारखौ बुंनायनि सायाव दामानि ससियेल मिडियायाव गोबां खोथा सावरायलायनाय जागासिनो दं। रायजो राजा नोंथांमोन, जोंनि हारिनि निउस चेनेलफोरखौ जों गोदोनिफ्रायनो नुबोदों। बबेबा मोनसे पलिटिक्स हान्जाखौ सापर्ट खालामनानै बा बबेबा मोनसे पलिटिक्स हान्जानिथिं साइड बोनानै निउस हगारबोनाय बा बाथ्रा बुंबोनायखौ जों गोदोनिफ्रायनो नुबोदों। दा थिग बेबादिनो बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेला जेरैहाय हाग्रामा सारखौ बुंबाय जे गोदो 17 बोसोर रायजो खुंनायाव मानसिफोरखौ रायजो राजाखौ थगायनायनि थाखाय फाब नांनानै स्टन जादों, बा गोबां मानसिफोरखौ बुथारनाय बा थैहोनायनि थाखाय फाब जानानै बेनि उदैयाव स्टन जादों होननानै। बे एक्सुवेलि मोनसे निउस पर्टेलफ्रा, निउस चेनेलफ्रा बेबायदि बुंनो समाया आरोखि। जेनेबा नों आंजों नांलायनाय बा माबा मोनसे थरखा थरखियाव जों बेबायदि हामदों, फाब नांनानै बेबायदिनो जादों होननाय बाथ्राया एसे बेलेग आरो। दा निउस चेनेलफ्रा बेफोरबायदि बुंद्रायोबा एसे बोरैबा खोनायो आरो। बेमारालाय सोरनाव जायो सोरनाव जाया? बेमारा बयनावबो जायो। सोरबा जेबो रावजोंबो दाय नांलायनो रोङै, खमलायनो रोङै जाम्बा जाम्बियानो केन्सार बेमार जानानै थैगासिनो दं। दा बेवहाय दा जायफोर निउस होदों, जायफोर बड'लेण्ड बुब्लि निउस बिथांमोनहा बुंदों, बिथांमोननावबोदि सानसे जेबो बेमार जाथारनाय नङा, बेथ' नङा लायो। मानसि जानानै बबे समाव सोरनि देहायाव मा बेमार जागोन बेखौ रावबो बुंनो हाया। दा प्रमद बर' सारनावबो जेबो बेमार जाथारनाय नङा होननानै बुंनो हाया। दा आं बेखौ बुंनायाव नोंथांमोनहा रायजो राजाफ्रा साननो हागौ दै, बियो BPFनि मानसि खोमानानै। आंहा नाथाय रावबो पलिटिक्स पार्टिजों आंहा जेबो लोब्बा गैया। आं BPFआवबो जेबो गैया, UPPLआवबो जेबो गैया। आंनि गोसोआ जेखौ साननानै राइट मोनदों आं बे बाथ्राखौनो बुङो आरो। पलिटिक्स होनायजों आंहा जेबो लोब्बा गैया। बेनिफ्राय हाग्रामा सारखौ खोथायाव खोथा आंनो बुंनोसै दा। जेनेबा हाग्रामा सारमोनहा बै समाव, प्रमद बर' साराबो जाथिनि थाखाय नांदों नाङाखै होननानै आं बुङा, नाथाय प्रमद बर' सारनि एबसु आन्दलन सालायनायजों, बै समनि एबसु आन्दलन सालायनायजों आकाश पाताल फाराग दङ। बै समाव जायफोर एबसु आन्दलन सालायजेनदोंमोन, बैसोरनि दुखु खस्थ' आरो नाजानायखौ नुयोब्ला ओरैबायदि बै समाव पुलिसजों बुख्रेबजादोंमोन, आरि जादोंमोन, होसोजादोंमोन। प्रमद बर' सारनि एबसु आन्दलन सालायनाय समाव नाथाय बेबायदि गामि गामि हाबनानै पुलिसफ्रा बुनो मोनाखिसै, खालामबोनाय बे समाव बे गैलामोन। रायजो राजा नोंथांमोन, आं फंसे बाथ्रा बुंनोसै दा। जेरै दा हाग्रामा सारखौ अनारेबोल बिथांमोनहा, प्रमद बर' सारानो बुं, हाग्रामा सारानो बुं, बा आवगायनि आगु चिफ SK बैसुमतियारियानो जा, बा कनकेसर सार प्रेम सिंह ब्रह्म बिथांमोनखौनो रायखांजोब्बाय आं।
बिथांमोनहा गासिबो अनारेबल जोंनि अनारेबल लिडारफोर जों रावबो माने बिथांमोनखौ गाज्रि भाषाजों सोंखारिनो नाङा मानोना बिथांमोनहाबो जोंनि हारिनि थाखाय मावबोनाय गोबां बेनिखायनो आङो ना प्रमद बर'खौनो सोंखारिगोन ना हाग्रामा सारखौनो सोंखारिगोन अनलि आङो दा बुंगोन जे सोर बांसिन हाबा मावनाय बायदि जालांखो बेखौ आं बुंगोन दा 17 बोसोर रायजो खुंनायाव हाग्रामा सारा रायजो खुंनायाव जोंनि बर'आ एसेब्लाबो सोरबाया साख्रि मोनदों एसेब्लाबो सोरबाया गिदिर गिदिर थिकादार जानानै साफा सानैया माहाजोन जादों जोंथ' जेबो गैया देलाय जों जेबो जानो हायाखै अब्लाबो जोंनि हारिनि साफा सानै मानसियाथ' माहाजोन जानो हादों न' बिल्डिं लुनो हादों गारि बायनो हादों बिनि सिगां जोंहा माहाजोन होननाय धोन सम्पति गोनां होननाय मानसियानो गैयामोन बेनिफ्राय गोबां जायगायाव दिल्ली बम्बे सिलिगुरि कलकाता बेंगालर थेगालर बड'लेण्ड गेस्ट हाउस गासिबो बानायजोब्बाय दा बेवहाय बुंनो थाङोब्ला प्रमद बर' सारा बे बिटिआर सरकाराथ' बेफोरखौ जेबो लुनाङासै बानायनाङासै लामा सामा गासिबो बै समावनो बानायजोबखादों हाग्रामा साराबो बेनिफ्राय प्रमद बर' सारा जेरावखि थाङा दिल्लीयावनो थां बम्बेयावनो थां बहाबा कलकाता सिलिगुरियावनो थां बहाबा जायगायावनो थां माने बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दा जेबो बियो लुनाङाखैबो माथा मारिनाङाखै दा हाग्रामा सारनि लुलांखानायावनो बिथाङा आरामै थाहैनो मोनो जाहैनो मोनो बेनिफ्राय आरोबाव दा बिटिसिनि अफिसफोरखौ सोर लुदों हाग्रामा सारानोथ' लुलांजोबदों बेफोरखौ लुनायाव एसेल' थाखा फैसा खरसा जादोंबा एसेल' माथा मारि नांदोंमोन अब्ला मावद्रायाखै होननानै मालाय माब्रैहाय बुंनो हानो रायजो राजाखौ थगाय थसि गासिबो जाजोबथारदों बेबो बिदि बुंनाया एसे अयनाय जागोन दा आङो मानसि हिसाबैसो बुंहरदों दे आं खुनु पार्टिनि लोब्बा लानानै आं बाथ्रा बुङाखै बेखौनो दा गोबाङा भुल बुजिनो हागौ दा बिनिफ्राय बयनिफ्रायबो साबसिन सरकारखौ सालायनो हादों होनब्ला बुंनो थाङोब्ला दानि बिटिआर सरकार माने प्रमद बर' सारा दा सबसे साबसिन सरकारखौ खुंनो हागासिनो दं माने आलो गोजोन बै समाव एस.के. बैसुमुतियारि माने सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिया जेब्ला सिफ जादोंमोन बै समाव उग्रपन्थी दङमोन बहाबा सिफ जानानैबो बहाबा गामि गामि बहाबा मिथिं दावथिं आंनो मेगनजों नुजोबदों जों गासै आरो आंल' नङा गोबां बर' रायजो राजाफ्रा मिथिजोबगौ बेफोर खोथाखौ बहाबाफोर मिथिं दावथिं खालामनो थाङोब्ला उग्रपन्थीफ्रा लामा लामा थाखोमानानै गावबावोमोन बडिगार्डआथ' सासे नामा थैदों सानसुमा खुंगुरनिया बेबायदिनो गावलायनाय जाबावोमोन होमबा गिलुं गिलुं माने बिसोरो बेबायदि परिबेसनि गेजेरजोंनो गोबां मिथिं दावथिं खालामबोनो गोनां जादोंमोन बेनिफ्राय दा हाग्रामा सारनि समावबोथ' दंबावोमोन एफा एनै गन्दगला गैया नङा बेबायदिनो बै समनि जायफोर माने सिगाङाव सिफ जाबोदों बिटिसिनि बिएसिनि बिथांमोनहा खोब बांसिन खस्थ' मोनदों दा सबसे बुंनो थाङोब्ला सबसे साबसिन सरकारखौ सालायनो मोनदों प्रमद बर' सारा बेनिफ्राय दा बिनि सरकारनि समाव रावबो उग्रपन्थीबो गैला बहाबा मिथिं दावथिंफ्राव थांनोब्लाबो बे आजादि गिनांगौआनो गैया बै समना बडिगार्ड लांफाबाबो बडिगार्डखौनो गावनानै माबाफोरखौ अस्त्रफोरखौ लानानै थाङोमोन बेफोरबायदि अनेक माने समस्याजों माने सौसिबोनांनाय गोदोनि माबाफ्रा दा बे खेथ्रआव बे गोदोनि सरकार सालायनाय जेरैहाय मोनथाम एकर्ड जाबाय जोंनिया बिएसि बिटिसि दानि बिटिआर बे मोनथाम एकर्डखौ माने जाय माने सिफफ्रा सालायदोंमोन माने बेहाय साथाम साब्रै सिफ जालांदों बै माने बिटिआर सरकारनि सिगां माने हाग्रामा साराबो एसेबां मोनबावाखै हाग्रामा सारनि सिगाङावबो माने एस.के. बैसुमुतियारि बिसोरनो बांसिन खस्थ'खौ मोनदों बेनिफ्राय हाग्रामा साराबो बे समावबो उग्रपन्थीबो दंमोन बेबायदिनो बिराद खस्थ' मोननाय आरो मोनसे सरकार सालायोबा जाय माने बे सरकारनि मानसिफ्रा माहाजोना जाखायो जेरैहाय हाग्रामा साराबो 17 बोसोर संसार खुंनानै बियो गिदिर बिल्डिं लुदों गोबां जायगायाव हा-हु बायनानै लादों सम्पति खालामनानै लाजोबदों बेफोरखौ गासिबो मिथिजोबगौ बेनिफ्राय
प्रमद बर' सारखौ मालाय एसेबो सम्पति खालामथाराखै होननानै बुंनो हागोन ना। दा नैबे खेबसे माने 5 बोसोर सरखार खुंनायावनो बिथाङाबो गोबां सम्पति खालामबाय, बिथाङाबो गोबां सम्पति जाबाय, हा हुबो बायनानै लाबाय। हा हुआबो माने हाग्रामाजों समान नङाब्लाबो एसेबाबो बेबो हा हुखौ सोरजियाखै नङा, सोरजिदों। दा होमब्ला माने जाय सरखाराव फैयो बिसोरो माहाजोन जाखायो, जाय खुंथाय गोहोआव फैयो बिसोरो माहाजोन जाखायो। रावबो सम्पति खालामनो रोङै बा खालामै रायजो राजाखौल' नायग्रा रावबो लिडार मोननाय नङा। माने जाय माने गोहोआव फैगोन, जाय माने खुंथाय गोहोआव फैनो हागोन बिसोरनो माहाजोना जाखायो। बेनिखायनो आं बे बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलनि सायाव बे बाथ्राफोरखौ बुंनो थाखायनो माने आं बे भिडिअ'खौ दिनै लाबोबाय आरो। बेनिफ्राय रायजो राजा नोंथांमोन, आं दिनै आंनि सावरायनायखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। बेनिफ्राय आंनि सावरायनायखौ नोंथांमोनहा माबायदि मोनदों बेखौ अन्नानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। बेनिफ्राय मोजां मोनदोंब्लाबो गाज्रि मोनदोंब्लाबो नोंथांमोनहा फोरमायहरदो कमेन्ट बक्सआव। बेनिफ्राय सोरबाफोर जुदि गोदानै नायदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों, खुलुमबाय।